आथिं थोंब्रै जुनारानो फिस्लायना गोलैयोबा मानसियाथ' आरो थोंनैल'सो माबा मोनसे जाखागोनानो क्लास 9आव हाबा जादोंबाथ' सानैजों गोसोथोलायना हाबा जाखादों बिसोरो 15-16 बोसोरसोआवनो हाबा जादों आरो माने 15-16 जायाखै 14-15फोरल' जागोन 15-16खौनो 15-16 बोसोरनि उनाव हाबा जानानै गथ' सानै जादोंबाबो माने बियो 20-21 जागोन आरो फटकआव नुनाय बादिबा दे 20-21 बोसोरावसो माने हाबा जानायनि सम जायो दा हाबा जानायनि समावनो जुदि हौवाया गोजानाव दोङोबा रिलेसना बेलेगदो दोङो दा बिदिनो मा बुंनो जायदो रिलेसन बांसिन थायो बिदिथ' सोमोन्दो थाखागोनानो जे हमना ला दै थेनाय बान्दा जेखि गाहाय बेखिजा दैयाथ' बाग्रिलांखागोनानो खुलुमबाय लोगोफोर माने ससियेल मिडियाआव माने ओरैबायदि दावराव जाबोगासिनो दं माने मैया दाख्लैसो अंकुसिता बर' हाखानि दावराव थांबाय दा आरो नै साननैसोनि उनाव 4 तारिखआव इलेक्सननि रिजाल्ट होसिगोन बेनिबो दावराव जागासिनो दं माने जों देरहागोन बिसोरबो बुङो जों देरहागोन दा सोर देरहागोन बेखौ रिजाल्टनि उनावसो मिथिसिगोन आरो बेजों लोगोसेनो माने मैयासो माने जोंहा बिथां बिटिआर इनफ' स्टुडिअ चेनेलनिफ्राय मिथिनो मोन्दों माने सानै गथ'नि बिमायानो माने मोनाबिलियाव खिनो थांनाय बाजिनो खारखुमा लांदों दा बे खारखुमा लांनाया माने बे गोमानाया मोदाया लांना खोमाखो ना मानसिया लांना खोमाखो दा बेखौ नोंथांमोननो आं खोन्थालांगोन जुदि नोंथाङा चेनेलाव गोदानबा लाइक शेयार खालामनांगौ आरो साबसक्राइब खालामना ला बेल आइकनखौ दामनांगौ जाहाथे जोंनि भिडिअ नोंथांमोननियाव सहैग्रोयो दा बे खिनो थांनाय बाजिनो खारखुमा लांनाय कारना जाबाय माने सासे सेंग्राजों खारखुमा लांदों दा बियो माने खारखुमा लांनानै बिसानियावनो दोंहैयो बिसानियावनो दंथ'यो आरो दा खोनानो मोन्दों बिखौ मोनबायबो होननानै खोनानो मोनफिनदों दा मानो खारखुमा लांखो मानो बिदि उबां बदनाम खालामजाखो माने ससियेल मिडियाआव मानो इदि बुंजानांगौ जाखो नामदो फट'दो मानसिदो गामिनि जागादो गासैखौबो ससियेल मिडियाआव होनानै मिथिजोबनाय जाबाय दा मानसिखौबो मोनफिनबायनो जियानो जादोला थेवबो बिदि खारखुमा लांनाया जोङो बेल' नङा बहुद खोनाबोबाय बहुद खोनाबोबाय आरो बर'जों बर' खारखुमा लांनायाथ' बेलेग खोथा नालाय बांगाल हौवाफोरदोंबो गोरिया हौवाफोरदोंबो बहुद सिख्लाफोरानो बा गथ' गोनां बिमाफोरानो खारखुमा लांनाय खोनानो मोन्दों आरो दा जियानो जा इखौ मोनफिनबायबो होनना खोनादों मोजाङानो जादों दा खारखुमानायनि कारनाबो बहुद दोङो माने बियो माने क्लास 9सो फरायनायावनो नामा हाबा जादोंनो माने बुहुद खम बैसोआवनो हाबा जादोंमोन आरो जुदि खम बैसोआव हाबा जानानै सासे बा सानै गथ' खांनायनि उनाव जुदि खरसाया थोआ लोमा जायो बा हौवाया गोजान जायगायाव खामानि मावनो थाङो जायखिजाया आरो हिन्जावा न'आव थानो गथ'फोरखौ सामलायनांगौ जायो रांनि माने जोबोद जेंना नुजाबोयो आरो माने गथ'फोरखौ स्कुलाव फरायनो होनायनि बाथ्रा थायो गाननाय जोमनाय ड्रेसनि बाथ्रा थायो जानाय लोंनायनि बहुद माने खरसा ओंखारबोयो आरो बिनि थाखाय हौवाया माने गारनानै बेलेगाव खामानि मावनो थांनांगौ जायो बिनि गेजेराव हौवादो रिलेसन गैया जायो गथ'फोरखौ स्कुलाव दोनहैनो थाङो स्कुलाव दोनहैनो थांबा बेलेग कालारनि बेलेग गाबनि बेलेग रावनि मानसिजों रायज्लायनो मोनगोन नुगोन सेंग्रा नुगोन बहुद मा बुंनो आरो माने जों बहुद नुबोबाय खोनाबायबो जों खामानि मावनायाव माने गोरियाफोरनि गोसोखौथ' जों हमनो हाया आं आगोलनि भिडिअबो बुंखाबाय थादों बिसोर रायलायनायावनो गोदै नाथाय सिङाव बिया दैखा इसोर सब लुथिलांजोबो होननाय आरो दा बिदिनो जियानो जादोला हौवाफोरा न'खरखौ मोजाङै गथ'फोरखौ मोजाङै फरायनो सुबिदा होनो थाखाय गामि ओनसोलाव मोजां रां बोखांनो हाया हमना ला गामिनि हाजिराफोरा खम नालाय बेनिफ्राय गामिफोराव हाजिरा मावा खायसे आरो गामिनि हाजिरा गामिनि खामानि मावनो रोङा बाहेरायाव थाङो महा हायद्राबाद चेन्नाइ तामिलनाडु महाराष्ट्र बेंगालर बायदि जायगायाव गोजान जायगायाव खामानि मावनो थाङो बेखि फना रायलायो नोंगौ फैसाखौ हरो नोंगौ नाथाय हिन्जाव मानसिफोरा मा जायो इखि आं दानि बुंलांखाबाय गथ'फोरखौ स्कुलाव दोननो थाङो बेलेग कालारनि मानसि लोगो मोनो बिसोरजों रायज्लायदावनो बिदिनो बिसोरनि गोसोआ सोलायलाङो आरो दा फारसेथिं इखि हौवादो रायज्लायनो मोनला बा मोखां नायलायलाय ओंखाम जानो मोनला बा बिदिनो बहुद जेंना आरो दा इखिजा हौवाजों रिलेसना गोजान जाहैबाय बिखिजा गुबुन सेंग्राफोरजों बा गुबुन मानसि बेलेग कालारनि मानसिजों रिलेसना खाथि जाबाय जायजों रिलेसन खाथि जायो बिजोंनो बांसिन रिलेसना थाखायो आरो दा बिदिनो जालाङो बयबो दा जानो नाङा बिदि धोरज' हमना थानांगौ माने क्लास 9आवनो हाबा जानायनि बाथ्रा बियो खम बैसोआवनो हाबा जादों नालाय जेनेबा इयाबो मोनसे गोसोनि मोनसे बयाबो बेमार थायो माने 15-16 बोसोरसोआवनो हाबा जादों आरो माने 15-16 जायाखै 14-15फोरल' जागोन 15-16 बोसोरनि उनाव हाबा जानानै गथ' सानै जादोंबाबो माने बियो 20-21 जागोन आरो फटकआव नुनाय बादिबा दे फटकआव नुनाय बादिबाथ' बियो 21बो जायाखै हमना ला 20-21खौनो 20-21 बोसोर जाबाय बा
दा 20-21 बोसोरावसो माने हाबा जानायनि सम जायो। दा हाबा जानायनि समावनो जुदि हौवाया गोजानाव दोङोबा रिलेसन हौवाजों गैयाबा माने इखि फारसेथिं गथ' सानैखौ सामलायनांगौ जायो। इखिजा आरो रां रुफानिबो बाथ्रा थायो। दा हौवाया गोजानाव दोङो, फना रायलाय हौवाया गोजानाव दोङो, रिलेसना बेलेगदो दोङो। दा बिदिनो मा बुंनो, जायदो रिलेसन बांसिन थायो बिदिथ' सोमोन्दोआ थाखागोनानो। जे हमना ला दै थेनाय बान्दोआ जेखि गाहाय बेखिजा दैयाथ' बाग्रिलांखागोनानो। थिग बेबायदिनो जादों आरो माने मानसिया भुल मावा नङा मावफ्लाङो माने हाथियानो गाज्लिनानै फिस्लायनानै गोलैबा आरो मानसियाथ' फिसासो। हमना ला आथिं थोंब्रै जुनारानो फिस्लायना गोलैयोबा मानसियाथ' आरो थोंनैल'सो मायबा मोनसे जाखागोनानो। थेवब्लाबो बिनि गेजेरावनो माने मोनसे फोथायनाय थानांगौ माने फोथायनानै सानैजों क्लास 9आव हाबा जादोंबाथ' सानैजों गोसोथोलायनाय हाबा जाखादों बिसोरो। सानैजोंबो फोथायनाय थालायनांगौ माने हौवायाबो गथ'फोरखौ मोजां फरायनो होनो गियान होनो थाखायसो फैसानि थाखाय बाहेरायाव थाहैदोंमोन। दा बेखौ थाहैयोमोन। दा दोङो सम खाथियाव इयावनो खाथियावनो दोङो खिन्थु बेफोरबायदि बुहुत जालांनायनि बाथ्रा बुंबाय आरो इयाव दा बिदि जानो नाङा। दा बिटिआर इनफु स्टुडिअ बिथांखौ माने गोमाजाग्रा लोङा माने दुखु मोननाय फोरमायदों आरो मानो ससियेल मिडियाआव बन्द खालामनांगौ, मानो दावराव खालामनांगौ, मानो होनांगौ होननानै। होनांगौ मानो होनांगौ नङा, होनांगौनो बेफोरबायदि केसखौ। होनायनि कारनावसो नोंथाङा बेखौ मोनफिनबाय। दा ससियेल मिडियाआव दावराव जानायनि थाखायसो बिथाङाबो बे निउसखौ बे भिडिअखौ नुनानै माने लाजिनानै न'आव थांफिनदो बा न'आव थांफिननायनि लामाखौ लाफिनदो। बिनि थाखायसो मोनफिनदो, नङाबाथ' बिखौ गोबाव सम होनालासिनो थानोबो हायोमोन। नाथाय सानसेनि उनावनो बिथांखौ मोनफिनबाय होननाबो खोनादों। बेफोरबायदि गोमानायखौ होनो नांगौ खारना मा माने मानसि सासे गोमायोबा माने बबावबा थैनासो दोङो ना मायो, ना सोरबा लांनासो बुथारहैदो ना मायो, ना सोरबा फबनासो दोनदो ना मायो, माने बेफोरबायदि गोमानायखौ निउसाव भिडिअआव होनो नांगौ। होनाङा नङा, होनाया थिगानो। दा गाज्रि मोननानै जेबो मुलाम्फा गैया। भिडिअनि थाखायसो मोनफिनदो बेखौ जोङो फुरा मिथिगौ आरो। भिडिअआ मोनबाय इयो सप्तासे 10 दिनसो माने गोमाथारगौमोनानो मा थिग। दा बिथां बिटिआर इनफु स्टुडिअ बिथाङा माने दुखु मोननाय फोरमायफिनदों, माने खुलुमलायदों, माने बेफोरबायदि भिडिअ होनायनि थाखाय अखान्थि मोननायनि थाखाय माने बिथाङा भिडिअ लाबोफिनलायदों। दा जियानो जादोला मानसिखौथ' मोनफिनखाबायानो, जेबो साननो नांला।